खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बिटिआरनि फरायसाफोरनि थाखाय स्पेशल स्पेस एजुकेशन टुर बिटिआरनिफ्राय 60 फरायसाफोरा स्पेशल स्पेस एजुकेशन टुरनि थाखाय भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोराव दावबायहैदों। नंगौ, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरनि बिगियान आरो अख्रांमा सोलोंथाइखौ दावगाहोनायनि थांखिजों बिटिआरनि 60 फरायसाफोरखौ भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोरखौ नायगिदिंहोनो दैथायहरदों। थांनाय 25 मार्च खालि अख्रांमा बिजिरसं आरो नायबिजिरनायाव भारतनि दावगानायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नीलेश एम देसाईनि दैदेननायाव आरो विल्सन हास्तानि नुजाथिनायाव आहमेदाबादाव थानाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन स्पेस एप्लिकेशन सेन्टार इसर'आव बिटिआरनि 60 फरायसाफोरा दावबायहैदों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै बिटिआरनि फरायसाफोरा गुजरात साइन्स सिटियावबो दावबायहैगोन। थारैनो बिटिआरआव बिगियान आरो अख्रांमा सोलोंथाइखौ दावगाहोनायनि थांखिजों नोजोर होनानै प्रमद बर' बिथांनि बेफोरबायदि हाबा मावनाया बाख्नायजाथाव होनना जों बुंनांगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बिटिआरनि फरायसाफोरनि थाखाय स्पेशल स्पेस एजुकेशन टुर बिटिआरनिफ्राय 60 फरायसाफोरा स्पेशल स्पेस एजुकेशन टुरनि थाखाय भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोराव दावबायहैदों। नंगौ, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरनि बिगियान आरो अख्रांमा सोलोंथाइखौ दावगाहोनायनि थांखिजों बिटिआरनि 60 फरायसाफोरखौ भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोरखौ नायगिदिंहोनो दैथायहरदों। थांनाय 25 मार्च खालि अख्रांमा बिजिरसं आरो नायबिजिरनायाव भारतनि दावगानायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नीलेश एम देसाईनि दैदेननायाव आरो विल्सन हास्तानि नुजाथिनायाव आहमेदाबादाव थानाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन स्पेस एप्लिकेशन सेन्टार इसर'आव बिटिआरनि 60 फरायसाफोरा दावबायहैदों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै बिटिआरनि फरायसाफोरा गुजरात साइन्स सिटियावबो दावबायहैगोन। थारैनो बिटिआरआव बिगियान आरो अख्रांमा सोलोंथाइखौ दावगाहोनायनि थांखिजों नोजोर होनानै प्रमद बर' बिथांनि बेफोरबायदि हाबा मावनाया बाख्नायजाथाव होनना जों बुंनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।